On behalf of DC, এটা লোগো পারে হ্যাঁ ললে হল সমষ্টি নো রেস নো রেস নো রেস উদালগুৰি সমষ্টি নো রেস उदालगुरि लकसभा समष्टि डिमान्ड कमिटि आरो BPF दलनि बानजायनायाव मोनसे पिस रेलि जाबाय थादों। बे पिस रेलियाव जों गासै उदालगुरि लकसभा समष्टि नांगौ होननानै सेपारेटलि लकसभा सेपारेटलि नांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों। बे डिमान्ड खालामनाय समाव दिनै तामुलपुरनि गरेस्वरनि भेरगाव टंला उदालगुरि माजबाद बेफोर गासै एसेम्बलि सेगमेन्टनि समष्टिनि मानसिफोरा दिनै फैदों। जोंनि गिदिर थांखियानो बेनो जे थांनाय 11 आगस्तआव जि मोनसे दिनै फाइनाल अर्डार इलेक्शन कमिशननिफ्राय जितुनिखि ओंखारबाय बे फाइनाल अर्डारखौ नुनानै जोंनि उदालगुरि समष्टि लकसभा समष्टिनि मानसिफ्रा मोनसे गिखांनाय मोनदों आरो बेजों दिनै भारतनि सिङाव आरो दिनै आसामनि सिङाव विभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा दिनै डिप्राइभ जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जेरैखि जा जोंनो 2007 सनाव जि रोखोमै इलेक्शन कमिशननिफ्राय जेरैबायदि डेलिमिटेसन जादोंमोन बे रोखोमैनो उदालगुरिखौ सेपारेट मोनसे लकसभा समष्टि बानायनांगौ बेबायदिहै दिनै जोङो लुगैदोंमोन हास्थायदोंमोन। खिन्थु दिनै जों मिथिया बबे मोनसे गोहोनिफ्राय दिनै बेबायदि मोनसे जों गासैबो बे समष्टिनि मानसिफ्रा आजावनो हायै बेबायदि मोनसे अर्डार फैखो बेयो जोंनि थाखाय बेयो गिलुबालु जानानै दं। जों मिथिखायो आरो स्पष्ट बुंदों जेरै भारत संबिजितनि सिङाव जेरैबायदि मोनसे सुबिदा होनाय जादों बे मोनसे जिहेतु थांनाय समफ्राव दिनै मोनसे गिदिर सोमावसारनायनि गेजेरजों दिनै BTC बायदि मोनसे एकर्ड जालांबाय। बे BTC एकर्डआवबो मोनसे रोखा लिरनाय दङ 4.7 आव जे जेब्लानो डेलिमिटेसना जागोन बै समाव बे काउन्सिलनि सिङाव समष्टिखौ मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट जाबायब्ला बे समष्टिनि गेजेरावनो जानांगौ होननानै मोनसे स्पष्ट दिनै बुंखानाय जादों। आरो दिनै भारत संबिजितावबो जोंनो दिनै अधिकार होनाय जादों 6 शिडिउल डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव जि समष्टि जागोन बैफोर समष्टिफ्रा दिनै गुबुन डिस्ट्रिक्टनि एसेम्बलि सेगमेन्टजों दिनै दाजाब जानाय नङा। बेखौ दिनै भारतनि संबिजितावनो रोखा लिरनाय दङ। जों दिनै लुबैदों भारत संबिजितनि 330(c) मथे जुदि जायोब्ला दिनै जानायखौ जों दिनै लुबैजादोंमोन। एसेम्बलि सेगमेन्टआवबो 332 आरो 5नि गेजेरजों दिनै बेखौ रोखा बुंखानाय जादों। दिनै 232(5) मथेब्ला खुनु मोनसे डिस्ट्रिक्टनि बाहिरानि गुबुन समष्टिखौ हानजाबनानै समष्टि बानायनो हाया बे दिनै संबिजितावनि लिरनाय दंखायो। बेनिखायनो जों सानदों जोङो खुनु रोखोमै दाखालिबावै 11 आगस्तआव जि मोनसे फाइनाल मोनसे अर्डार फैबाय इलेक्शन कमिशननिफ्राय जों बेखौ मानिनो हाया। बेनि थाखायनो जों दिनै साइलेन्ट सिरि थाबायनानै जोंनि गोसो गैयैखौ जोंनि दिनै खुद्रिनायखौ जों दिन्थिदों। बे रोखोमै जायागौमानि जों आरोबाव गुबुन हाबाफारि लानानै जोङो भारत सरकारखौ इलेक्शन कमिशनखौ जों बुजिहोनो सेस्था खालामगोन। आरो दिनै जों सानदों बेबायदि खालामनानै दिनै भारतनि जिथुनाखि आयेन बेखौ दिनै भंग खालामदों। जों बेखौ स्पष्ट बुंदों आरो जोङो बेनिखायनो जोङो माखासे हाबाफारिखौ
जों दिनै आरो लाबावगोन आरो जोंहा दिनै मोनसे थांखि लानाय जादों जे जि मोनसे जाबाय बियो दिनै सांबिधानिक भाबै जिहेतु जोंखौ डिप्राइभ खालामदों बेनिखायनो आयेन मथे जों हागोन ना हाया देरहाहैनो हागोन ना बेखौबो दिनै सालिजारि खालामनानै जों नायबिजिरगासिनो दङ आरो जोंहा थांखिया बेनो जोङो दिनै जों मिथियो जे जोङो बेबादि मोनसे डेलिमिटेसन जि मोनसे जायो बियो गोबाव समनि उनाव जोङो बेखौ मोननो हायो दिनै 2007नि जिथुनाखि ड्राफ्ट बे ड्राफ्ट मथे जायोमोनब्ला आरो दिनै जायोमोनब्ला जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन खिन्थु दिनै बेबायदि मोनसे जोंनि अधिकारखौ जोंनि उदालगुरि समस्ति आरो बे सारा BTCनि मानसिफोरनि जि अधिकार बेखौ सिफायनानै दिनै होनायाव जोङो दिनै रागा जोंनाय आरो बेबायदि मोनसे भारत संबिजितनि सिङाव जोंहा फोथायनाय बेबायदि मोनसे थासारिखौ जों दिनै थासारिखौ जों दिनै मोननो हादों। बेरेखा दोलोआ सार गोबां बेबायदिनो मोनसे प्रश्न खालामदों थांनाय 17 बोसोराव बेफोरबायदि जेबो बिसोरो माने गावसिनि BTCखौ होबथानो थाखाय जेबो नाजायाखै खिन्थु दा बिथांमोना सरकाराव गोबां प्लान पलिसि खालामदों होननानै बेरेखा दोलोआ गोबां नोंथांमोनखौ बुङो बिदिब्ला सार बे समाव माबायदि सलिउसन फैनायखौ माबायदि खावलायो जोङो कुनु दिना एक्सट्रा संबिजितनि एक्सट्रा आलादा मोनसे जोङो दिनै मोननो हास्थायाखै भारत संबिजितआ जेरैबायदि थोनदों जिजों जों दिनै अधिकारखौ मोनो बेखौसो जों दिनै बिदों बेवहाय खुनु मोनसे राजनिति खालामनाय सोरबा जुदि बुंदोंब्ला बियो फोथायजाथावना नङा आरो बेखौ जों जेब्लाबो गनाया दिनै माने दिनै UPPL सरकार प्रमद बर'नि सरकार बिथांमोना दिनै सरकाराव दं बिथांमोना दिनै बेबायदि डेलिमिटेसनाव गोबां रोखोमै बाहागो लानो हानांगौमोन दिनै बिथांमोना खालामाखै आरो बेजों लोगोसेनो दिनै बिथांमोननि गासैबो माने गांखं जिथुनाखि अनुस्थान प्रतिष्ठान आफादफोर दं बिथांमोनाबो दिनै बिथांमोना नाटक खालामदों बिथांमोना जे मोनसे एसेबां गिदिर मोनसे समस्ति पुनर निर्धारन दाफिननाय जिबायदि मोनसे खामानि जादों बेवहाय बिथांमोनानो बांसिन रल लानांगौमोन आरो बिथांमोननि बुंनायानो साबसिनै दिनै फसंजागौमोन खिन्थु दिनै बिथांमोना बिनिफ्राय दिनै जानगारना थादों मोनसेल' गिदिर खारन जे बिथांमोनखौ खामान होनाय जादों जे खुनु रोखोमै नोंथांमोना बेबायदि डेलिमिटेसननि सायाव खोथा बुंनो मोना दिनै आसामाव जों जेरैबायदि नुदों जि सरकार भारत सरकारा दिनै आसामाव जेरैबायदि मोनसे सासन सोलिबाय थादों बे सासना दिनै मोनसे डिक्टेटरशिप बायदि सासन खालामनाय जादों आयेन कानुनखौ मानिनाय जायाखै बियो दिनै गिलु बालु आरो बेजों दिनै फिसा जाथि हारि माहारिफ्रा धंस जालांनायनि मोनसे दिनै बाथ्रा फैगासिनो दङ बेनिखायनो दिनै बिथांमोनासो बांसिन रल लानांगौमोन बांसिन दिनै खामानि मावनांगौमोन